खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 सेप्तेम्बर 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरनिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोद मोजां। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोजोननाय मोननाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव अदेबानि मोजां। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा। गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा। साननायफोरा देबार नांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजां नङा। धोन खहा जानायनि सम्भाबना दं। बेफार फालांगियाव खहा जागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। माखौबा बांद्राय साननानै गोसोखौ उरां फारां मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंगोन। गोसोआ अहंकार जागोन। सांग्रां थानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायगोन। नाथाय गुबुनजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। सांग्रां थानाया गाहाम। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां।
बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729।